दंसा उजिर बाहागि सन्मिलन खुंफुंनो थाखाय सायनासालि लुनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बाक्सा जिल्लानि सालबारि मुखुमानि बेन्दोंआव थानाय सालबारि फरायसालिमानि गेलेग्रा फोथाराव मार्च दाननि 23 आरो 24 अक्ट'आव साननैनि हाबाफारिजों खुंफुंनाय जागोन 25थि दंसा उजिर बाहागि सन्मिलन। बेनिखायनो दिनैनिफ्राय सायनासालि लुनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। दंसा उजिर बाहागि सन्मिलन खुंफुं आफादनि आफादगिरि हांख्राय उजिरा खौरांनि गेजेरजों फोरमायदों दि दंसा उजिर बाहागि सन्मिलन आफादनि गायसननाय सान फालिथाया फैयै फैयै 86थि बोसोर जाबाय। बे आफादखौ 1938 मायथाइनि 25 फेब्रुवारियाव गायसननाय जादोंमोन। नाथाय माखासे जाहोनफोरनि थाखाय गोबां बोसोरारि जथुम्मा सन्मिलनखौ खुंबोनो हायाखैमोन। देग्लाय सालबारि फरायसालिमानि गेलेग्रा फोथाराव खुंनाय 25थि जागोन होननानै फोरमायदों दंसा उजिर बाहागि सन्मिलन आफादनि आफादगिरि हांख्राय उजिरा। दिनै दंसा उजिर बाहागि सन्मिलन आफादा नै सालबारि फरायसालिमानि गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारि लानानै जोंनि दंसा उजिर बाहागि सन्मिलन आफादनि बोसोरारि जथुम्मा नैबे जथुम्माया 25थि जागोन। बेखौ खुंनो जों लाहार फाहार खालामगासिनो। गासैबो हाबाफारिफोरा दावगाबाय दङ। बेयो साननैनि हाबाफारि 23 आरो 24 मार्च। गिबि सानखालि जोंहा थागोन जोंनि फोलेरनि गेदेमा सुबुं बिथांमोननि मुंखौ गोसोखांनानै दोननाय जायफोर सायनासालि, जौसां आरो बिदिनो जामुसालि, आलासि जिरायसालि बेफोरखौ माने बेखेवनाय हाबाफारि थागोन। आरो बिनि उनाव बेलासियाव जा थान्दैफोरखौ आजावनाय मोनसे हाबाफारि दङ। थान्दैफोरखौ नाजावनायनि उनाव जोङो बेलासे समाव जोंनि मावफुं आफादनि जथुम जागोन। मावफुं आफादनि जथुमा जोबनायनि उनावनो थान्दै मेल जागोन। बे हाबाफारियाव सारा आसामाव गोसारनानै थानाय जोंनि दंसा उजिर बाहागि फोलेरनि सुबुंफोर बिथांमोना बाहागो लाफैगोन। कार्बि आंलं, नागालेण्ड, हरैहाय सनितपुर, गहपुर, क'क्राझार, चिरां, क'क्राझारनि हरै गवालपारा सेराव थानाय पर्बतजरा, सांबान्दा, दुदुमारि बिनिफ्रायबो बेयाव बाहागो लाफैगोन। रायजो राजाफोरनिसिम जाहा खावलायनो गोनां बेफोरबायदि जेबो थांखि गैया। जों जि न'खरसेनिल' मानसि बेखौ लानानै जोंनि गेजेराव सावरायलायनाय जायो। उजिरफोराबो जि माने ज'है दिनै दङ। आरो मोनसे खोथाखौ जोङो अबयसे जोङो रायजोफोरनो मोनथिहोबोबाय दङ। मोनसे समाव उजिर टाइटेलनि मानसिफोरनो कास्ट सार्टिफिकेट होआखैमोन। थिग बेफोरबायदि समाव जोङो जथेस्थ' ट्राइबेल संघनि बिबानगिरिफोरजों जुक्ति तर्कनि गेजेरजों जोङो कास्ट सार्टिफिकेटखौ बिख'नानै लानो गोनां जादों। जोंखौ बर' नङा होननानै गोबाङानो थारमाने बुंनो नागिरो। नाथाय जों जि बर', जोंनि जानाय थानाय, जोंनि सोलिनाय, जोंनि गाननाय जोमनाय, धोरोम खान्थि, जोंनि उजिरफोरनि बे दंसा उजिरनि फोलेरा दाबो बर'जोंनो माने सोलियो आरो। जोबखालि जोंहा थागोन फुंनि समाव आफादनि फिरफिला बिरहोनाय। आरो बिनि उनाव जोंनि गेदेमा सुबुं दंसा उजिर बिथांखौ ब्रिटिशफोरा जेब्लानाखि हमनानै लांदोंमोन, भुटियाफोरनि जानानै बिथाङा दावहा नांनायाव माने ब्रिटिशफोरा हमनानै लाङो आरो गुवाहाटीयाव जोबथेसालियाव बिथांखौ देहायारि साजा होनानै बिथाङा बेयावनो माने जिउ नागारो। दा हिसाबै जोङो उजिर फोलेरनि सुबुंफोरा बिथांखौ दंसा उजिरखौ मुंख्लं होननानै जोङो मानिबोदों आरो फालिबोदों। बिथांनि मुङै जोंहा मुंख्लंनि बिबार बावनाय मोनसे हाबाफारि आरो बिथांजों लोगोसेनो जोंनि उजिर फोलेरनि गेदेमा सुबुं जायफोरा सिगाङाव जोंनि फोलेरनि हाबा मावलांबाय बिथांमोननि मुङै जों बिबार बावनाय मोनसे हाबाफारि दङ। आरो थिग बेनि उनावनो
जोंनि उजिर फोलेरनि जाय थान्दै बिथांमोना बेयाव बाहागो लाफैगोन बिथांमोनखौ जयै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनानै भाब बिनिमय जानायनि मोनसे खाबु थागोन आरो बेनि उनावनो सानजौफुनि ओंखाम जाखांनानै जोङो बेलासे 1:30 रिंगायाव गेवलां मेल जागोन आरो बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै आथिखालनि ट्राइबेल संघनि आफादगिरि सुकुमार बसुमतारी बिथांखौ लिंदों आरो बेनिफ्राय थांखिजानाय आलासि महरै दिनै जोंनि बर'फोरनि गेजेराव नैबे दुवार ओनसोलखौ लानानै मोनसे आफाद जोनोम जादों दुवार ओनसोल जनपरिसंघम होननाय आरो बिनिनो आफादगिरि पारबिनास नार्जारी बिथांखौ थांखिजानाय आलासि महरै लिंदों आरो बिथांमोनजोंनो लोगोसे बर' थुनलाइ आफादनि मोनसे समनि रां लाथुमगिरि काब्राम स्वर्गियारी बिथांखौबो जर'खा आलासि महरै हांख्रायनाय जादों। बोसोरफ्रोमबो खुंबोनाया जायाखिसै मानो होनना बुङोब्ला आसामाव गोबां दावराव दावसि जादों मोनसे समाव आसु आन्दलननि जिथुनिखि बिदेखि ओंखारनाय हाबाफारि आरो थिग बेफोरबायदिनो बर'फोरनि गेजेरावबो हादोर सोरजिनायनि मुङै गोबां बोसोर दाङाबाजि जानानै जोंनि गेजेरावनो थांलाय फैलाय खालामनो हायै मोनसे थासारिनि थाखाय जोंनि बे आफादनि बोसोरारि जथुम्माफोरा माने गोबां बोसोर खुंबोजायाखै जायनि जाहोनाव दिनै दंसा उजिर बाहागि सन्मिलन आफादा गायसननाया दिनै 86 बोसोर जाबायब्लाबो नाथाय जोंनि कनफारेन्स खुंनाया 25थिल' जागोन देग्लाय।